बड' गोजौ फरायसालिनि जे गेलेग्रा फोथाराव मोनसे आयेन बलनि जिथु सोलोंथाइ बादा दिनैनिफ्राय गिबि खेब बेखेवदों आरो बेयावनो गाहाय आलासि महरै लिंहरजानाय आलासि महरै दिनै बे गेलेनाय हाबाफारि गेलेनो सानो दिनैनि बे आयेन बल बादा बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेखेवजेननो थाखाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लिंना लाबोनायाव आं बेखेवनाबो होबाय लोगोसे नैबे आयेन बलनि सोमोन्दै जों गथ'फ्रा बा जोंनि लाइमोनफ्रा गोबाङानो मिथियाबो जानो हागौ बेखौ दिनै जोङो मोनसे बे मा होनो बेखौ आयेन बल धेमाजि डिस्ट्रिक्ट एस'सियेसननि गेजेरजों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लोब्बा लाखिनानै थासिगां खालामनानै जितु जोंनि लाइमोनफोरखौ जों बबे प्रसेस लांनानै बबे लामाजों बबे थ्रु वेजों लांनानै जों गथ'फोरखौ मोजां मोनसे गावसुंथा थांना थानो हानाय मोनसे राहा जों बरनना होनो हायो बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनै जों आयेन बल स्पर्ट्स एस'सियेसन धेमाजि डिस्ट्रिक्टजों सोमोन्दो लाखिनानै जोङो नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रानि सिङाव एस बि बर' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जों नैबे आयेन बलखौ जों दिनै जोङो जागायनो थाखाय मोनसे बादा खालामदों सानबानि थाखाय जों हाबाफारि लागोन बाव आरो बे सानबानि गेजेरावनो जोङो उइथिन 5 डेसनि गेजेराव जोङो साबा प्लेयार्सखौ जों सेलेक्सन खालामनानै जोङो स्टेट प्लेयारनि थाखाय जोङो ट्रेनिङाव लांबावगोन बेयाव जुदि जोङो बे लाइमोनफोरनिफ्राय जुदि साबा सेलेक्सन जानानै जुदि मोजां गेलेनानै देखायनो हायोबा जोङो आसामनि मोनसे सासे प्लेयार जों जानो हागोन बावैनो जोङो मोननो हादों सासे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रानि सिङाव उमा ब्रह्म होननाय सासे लाइमोन हिन्जावसा गथ'आ जोंना बे आयेन बलखौ गेलेनानै जोङो स्टेटनिफ्राय सासे गल्ड मेडेलिस्ट मोननो हानाय जोंनि बर' लाइमोन बिथांजों मोननो हादों गल्ड मेडेल स' बिदिनो जोङो मिथियो जोङो मोनफ्रोमबो पार्टआव एभ्रि पार्ट जेरै नोङो नोंनि फरायनायनि गेजेरजों जेरै नोङो MA BA पास खालामनानै PhD खालामनानै लेक्सारार मोनसे थांदों सोरबा नोङो फुटबलाव जों प्लेयार जाहैनो हादों नङा होमबा सोरबा बेटेलियन थांनो हादों सोरबा आर्मियाव थांनो हादों एभ्रि पार्टआव जों मोनसे गासिबखौबो नोजोर होनानै जोंनि दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होनानै बा दुलाराय बर' फरायसा आफादानो नैबे इउथफोरनि जिथुनाखि राइट वे बेखौ माबानो थाखाय गथ'फोरखौ लाइमोनफोरखौ बा जोंनि आपकामिं जिथुनाखि नेक्स्ट जेनेरेसन स्टुडेन्टफोरखौ जोङो गावबा गावनि थांना थानाय राहाखौ बरनना होनो हायो जेरै जोङो दिनै बिनि गेजेरजों जुदि साबा गथ'आ जुदि मोनलांनानै जुदि स्टेट प्लेयार जायोबा स्टेटनि उनाव जों नेसनेल जुदि प्लेयार जायोबा बिनि लाइफआ बिनो जाहैखागोन जेरै जों फारफ्रोमबो जों बिदिनो लाबाय दं बावैसो सिगां जों फुटबल ट्रेनिं केम्प खालामदोंमोन मास मोननैनि थाखाय बियो जोबनानै थांबाय दा मास मोननैनि थाखाय बियो जोबनानै थांबाय दा 3 साननि उनाव जों दिनै नैबेखौ लाबोफिनलायदों बेनि उनाव जोङो बेलेग गुबुन आयदायावबो जों थांनो हागौ जेरै जोंनि लाइमोनफ्रा जों गावनो सुंथाना लानो हायो जिहेतु स्पर्ट्सजों एग्रिकालसार बिजनेस डिफेन्स लाइन्स एभ्रिवेयार गासिबावबो जोङो लाइमोनफोरखौ जों जेरै हायो ओरै जोङो थांना थानायनि राहा आरो बिनि गेजेरजों जोङो बर' माहारिखौ जोङो मुलुगाव मोनसे गेरेमसा जाथि महरै गायसनलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लादों बेजों लोगोसे आं सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय जासिगोन मानो होनबा बिसोर आंखौ दिनै मोनसे सुबिदा होदों जे दिनैनि बे आयेन बल बे बेखेवनाय जागायजेननाय फोरोंनाय जि बादा बे बादाखौ बेखेवना होजेननो थाखाय आंखौ खावलायना लाबोनायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो स्पेसियेलि थेंक्स जासिदों बिसिनोसै दिनै अल आसाम आयेन बल एस'सियेसननि अर्गानाइज खालामनायजों लोगोसे धेमाजि जिल्ला आयेन बल एस'सियेसना दिनै थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायबाय थादों बे एस'सियेसना जोंनो मोनसे प्लेस बानायना होनांगौ अर्गानाइज खालामना होनांगौ दा बे लेखायैनो जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि खावलायनाय लेखायै जोङो दिनै गुवाहाटीनिफ्राय 7 कचार फैदों दा बिथांमोना फैनानै जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बे आयेन बलनि सोमोन्दै बिथांमोना सानबानि केम्प फाथिनानै दिनै बेनि सोमोन्दै सोलोंथाइ बादा बेखेवनाय जादों सोलोंथाइ होनो आवगायदों दा गुबैयै बुंनो थाङोब्ला बे आयेन बलनि सोमोन्दै
जोंनि बे धेमाजि जिल्ला एबा सेमेन्सापुरि बायदियाव जोंहा गियान गैयाखौनो बुंनांगोन। दिनै जोङो गिबि खेब बे आयेन बलखौ जोंनि बे हालामावबो बेनि सोलोंथाइखौ लानानै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरा बे आयदायावबो जेन गोजौ लेभेलाव बाहागो लाहैनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै बे आयेन बलनि सोमोन्दै सोलोंथाइ बेखौ जोङो बे सानबानि हाबाफारिजों जोङो बिथांमोननो होनो आवगायदों। दा थिग बे लेखायैनो दिनै जोङो बे बादाखौ बेखेवनाय जाबाय।